खुलुमबाय आंनि मुङा गौतम बर' गिबियावनो आंनि जिबि क्रिएसन इउटुब चेनेलाव बरायनानै लाबाय मिजिंथियो नोंथांमोना आनान गसाइनि अननायाव मोजाङैनो मोजां दङ लोगोसे फैबाय थानाय गोदान बोसोर रंजालि बैसागुनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय मोजां हामलायनाय बावहरबाय आरो जों मिजिंथियो नैबे गोदान बोसोराव नोंथांमोननि जि साननाय हनाय आसाफारि गासिबो मोगथां महर मोनगोन बेखौनो मिजिंथिनानै आनान गसाइनि खोथायाव आर'ज खालामनाय थाबाय दा आंजों लोगोसे आंनि लोगोफोरा नोंथांमोनखौ गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय बावहरगोन बेखिनियानो गोजोनथों। खुलुमबाय खुलुमबाय बिथाङा मिजिंसा बाग्लारि आंनि क्लासमेट बिथाङा गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय बयनिसिमबो बावहरनांदों। गिबि गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननि सिगाङाव बावहरनाय जाबाय। बोथोरा जोंहा सफैबाय दाउ खौवौ माफा मानै गाबहांबाय स' जोंनि गोसोआबो बैसागु बायदि मोनदों। दा बेबायदि समाव नोंथांमोननि सिगाङाव मा होनगोन मा मागोन आं बुंहा जेबो सोदोब गैया। आं बेखौल' बुंगोन नोंसोर नैबे बैसागु बोथोराव थारैनो रंजाथारनांगोन आरो बर'नि हारिमुखौ फोथांनानै लाखिथारनांगोन। गोजोन्थों। गोजोननाय थाबाय मिजिंसा बाग्लारि दा आंजों लोगोसे आंनिनो रुममेट बिथाङाबो नोंसोरनो फैबाय थानाय गोदान बोसोर बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय बावहरगोन। खुलुमबाय आंनि मुङा मिजिंसा बर' आं बाक्सा सिमला गामिनि बैसागु बोथोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनाय जासिहरबाय। आसा खालामो बे 2019 मायथाइनि बैसागु बोथोरखौ नोंथांमोना मिनि खुसि रंजा बाजायै बारग'हरगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय।